Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि देनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न' जिसुनो ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जों दायो जोंहा बिजावजालि लाहानि न'आवहाय थांनो नागिरदों जोंहा बिजावजालिया गथ' मोननायनिफ्राय न'आवनो दंहैयो नालाय ओमफ्रायो खनसेबो नायहैनाय जायाखै सुवाथारिखायनो थांथ'वाखैमोन आरो आङो ओमफ्राय सुवाबो थारबाय नालाय ओमफ्राय दायो जोङो नायनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय जों थांथ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोंगासिनो नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनै बोथोरा ओरैबायदि गरम सान्दुं गोसा ओमफ्राय नै जाहा ड्रेसा गासैबो गुफुर जाजोब्बाय आरो ना गरम बोथोराव गुफुर गानबा एसेबाबो थान्दा मोनो नालाय बेनिखायनो गुफुर जाजोब्बाय सिगाङावलाय बारा गरम मोनामोन ओमफ्राय दा जिरिसना थानानै एकदम बाराद्राय गरमखौनो बाराद्राय मोनथारो आरो ना आङो बेखायनो एसे गुफुर गानबा थान्दा मोनगोन होननानै जों गासैबो गुफुर गानबाय आरो दे बुरा नोंखौबो देखाय दे सना नों माखौबा बुंना माइनाव ओमफ्राय नै जिरि सनानि गस्लाया बिदिया बेहा उन्दैनि दंबावोमोन आरो ओमफ्राय आं मोजां मोनसोयो गस्लाखौ बोरैबा गुरै आरामथार आरो ना जाख्लिंख्लिंनो माबायाव गाननो गरम बोथोराव गाननो ओमफ्रायो बिनिया फिसा जाबाय आरो फार्स्ट बायनाया ओमफ्राय माबाबो जाबाय लेथ्राबो जाबाय ओमफ्राय खनसे अर्डार खालामबावनोसै होननानै एसे गिदिर अर्डार खालामनाय जाबाय आरो ना नै ओमफ्राय आराम जासोदो गरम बोथोराव गाननो ओमफ्राय गानहोबाय आरो बेखौनो एसे गिदिरबाबो दे नोंखौबो देखायदो खनसे बुथु नैहाय बुथुआ एकदम नुजानो बासोदोंमोन अखाफोर गावदाङा अखाफोर गावदां दे फट' इथिनाय सोना आयौ बुबावबायसो आंखौ आयौ बुबावबाय जोङो रौता मोनफैबाय ओमफ्रायो नै जिरि सनाया बिगै गोदाननो गिफ्ट लादों आरो ना गस्ला लादों गांथाम दा उन्दैयाव पेनबो गानहोखानाय जाया नालाय बांसिन गस्लाल'सो गानहोनाय जायो ओमफ्राय नै सिगांथिं मारिनाय गोनां आरो बे गांसे गुफुरानो बांसिन गरमावलाय गुफुरानो मोजां बे गांसे नों देखायगोन नों देखायगोन सोनाबाय बे गांसे गांथाम आरो Hemansi, मा खबर? मोजां मा जादों? आइसक्रिम आगैनि नामा मामोनलाय? नङा नोंसानि आगै सनानिया आगै फिसानिया मा नामलाय? आगैनिया दे खनसे बुंबावलाय Trians होननायसो खोनाबाय दे आंथाय Trians हिमानसिया जोङो मोनफैबाय हिमानसि बिबै लाहानाव ओमफ्राय नै जिरि सनाया दायो उन्दुलांबाय हिमानसि फंबायखौ नाहैनोसै आरोना दायो हाबनानै जोङो आथिं एसे सुग्रोनांगोन थ' आथिं सुनो र'लै हिमानसि प्लास्टिकआ बोरो मा खालामो हमहोनाङा आरोसो Belum. Sikarbaina.
Rồi, जाहानि सना मानसि श्रियान्स हिमानसि लाहानि फंबाय जाहा जिरि सनानि फंबाय श्रियान्स ना हेला बेला नायलाय खनसे नायदो औ गांगा थुफा खालामलायनो माबाया गांगा नायदो बेला नायलाय ओइ श्रियान्स बेला 이 खायसो जादों आरो उन्दुनायाव हिमानसि दे रेनाय हरदो हिमानसि नाय हरदो sama jumlah badal bersih ya, maju bersih mulai. Maju bersih mulai badal bersih. Badal, memang mulai. Badal bersih mendak. Badal bersih hijau, saban kapan ini mendak. Hijau, macam kakak nama mulai. Orang bilang mai bulkasna, jirsona ni kiki gelau nutarim danga undiau. Kau mau hablang mai dari mana? Audum japai no, audum. Abuan kadang dah korang kaki ditarik nak dah. Deh konseun bro deh. Gontong awin ya. Ini betul kan? Ini akhirnya udah akhirnya ini. Nih, gosla buja dong oleh, Sona. Jadi Sona, makan aku deh. Makan dong nih. Makan aku. Ini bas ini melah. Nih. Mama. Gue batar. Mama. Hai. Udah dari fik ada. Gratis kira dana. Mama. Dadiman. Malam juga. Ziri Sona. Deh, handshake. Tenang lah kan. Jangan apain aku. Orang nih. Sega Udalguri goreng mari. Fungbaया फिसा लामोनदो. जाबाय 15 दिनसो. बे बिहावनियाव दंहैथ'यो. अपारेसन जानांगोन नामा? बेखौनो आं माबा चेकआप खालामफिनगोन माबायावहाय 15 daysनि उनावहाय 15 दिननि दावाय हरदों बेनो बेनि उनाव जुदि खमायाबा गारनांगोन आरो अपारेसन खालामनांगोन एपेन्डिक्स ना औ एपेन्डिक्स 9 mm
गिदिर मानि माथो होनबालाय पात्तायानो गैया सिगाङाव बिदि जेनेबा थाब जायाखै आरो ना पात्ता मोनखाया बोसोराव बै थांनाय बोसोरावसो खनसे गेस जानायमोन ओमफ्राय सिलेन गंसे लानायावनो पुरा खालास जादोंमोन आरो ना आं बेखौ गेस होननानै थाबाय आरो ओमफ्राय नैबे बारावहाय बिजि गंब्रै लादोंमोन बिजि गंब्रैयावबो मोजां जायाखै ओमफ्राय दा सिलेन गंसे लाबाय बेयावबो बारा मोजां नङा ओमफ्राय जेब्ला टेब्लेट गरसे मोनजादोंना बेयाव दमन जादों टेब्लेट जानायावसो दमन जाबाय आरो बे बुस्थुआ मोजां जाबाय आल्ट्रासाउन्ड खालामनासो मिथिदों दा ओमफ्राय होमबाबो जेनेबा सागाखांनानै आल्ट्रासाउन्ड खालामगोन जानाय आरो खालामबाय ओमफ्राय बे ओंखारबाय आरो बबेयाव बेमारा नायनो बेरे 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 जिरिसनाखौ नायनि बेरे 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 जिरिसनाखौ नायनि नै जों अदालगुरिनिफ्राय मोनफैलायबाय रौतासिम रौतायावहाय 9/11 रेस्टुरेन्टआवहाय एसे हाबदों आरो ना उखैनायफोरा आइ गस्लाया सिबाय नामा आंना उखैनायफोरा बारा जाबाय नालाय बेनिखायनो माखौबा मोनसेसो जानोसै होननानै हाबदों ओमफ्राय जिरिसनाया खानायखौनो बुसु फुदुंनानै नै जाय बुं खालामना होजोबबाय ना जोंना मानसि माइनाव ला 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 गला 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 गादिनो होनदों मा जागोन मा जायो जिखिजाया दा उनावहाय जानायाव देखायनोसै आरो रसना र' पिं दङ हाबगोन नोंनाव सामसुं जानानै खहाबनाय मोनाखै दायो आखाइजों जाना नायनोसै र' खहाबगोन ना खहाबा माखौ जानो रायलायदों